Hello guys, आंनि चेनेलाव फिन बरायना थाबाय लोगोफोर। दिनै मानो होनोब्ला न'आव फुजा होनो नागिरदों। दा बेनिनो बाथौ दुमनो थाखाय रेडि आरोना। दा लोगोफोर नायलांबाय था बोसोर गोदाननि। दा बे समाव जोंनि बर'नि बाथौखौ बोरै दुमनाय जायो। दा बे भिडिअनि गेजेरजों सफा होनाय जागोन आरोना। दा लोगोफोर नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायलां। थाबसु Bwswr एकदम खामानियाव बेस्थ' आरो ना नै Bwswr ओरै सिङाव फ्ल'राव मा दंनो हायाखै। दा बे समाव नै जोंहा हेबगासिनो। दा खायसे गोबाङानो रोंगौ हेबनो आरो गोबाङानो जोंनि बाथौनि माबाखौ रोङाबो। दा बे समाव आंबो रोंस्लाबा बबावबा भुल जालाङो। दा बेखौ मोजाङै नायनानै सोलोंनानै लानांगौ आरोना। दा आंबो बेखौ नायफादों आरोना बोरै हेबनांगौ। दा लोगोफोर नोंसोरबो सोरबा गोरोंफोरजों सोलोंना ला नायनानै ला जोंनि बर'नि बाथौ दुमनायखौ। दा आं भिडिअखौ होजोबनो हानाय नङा। सफा ओरैनो दिन्थिनानै होनाय जाबाय आरोना। नायनायावथ' गोरलै नुयो, नाथाय बेवहाय अनेक नेमखान्थि बायदि खालामनानै दुमनांगौ जायो आरोना। बबावबा उल्थां फाल्थां हेब्बा बे मोनसे भुल जालायबाय आरोना। ओरै लायोब्ला ओरै जाया आरोना। ओंखायनो सिं सा गासिखौबो नायजोबनांगौ आरोना। फेरेंगा लानजायनो मानसिखौ हा फेरेंगा लानजायनो मोनो माइखौ गयाबो नै दानखानांसिगौ। बिबारा मोजां बारथारदोंलै माथो। आं गायदेर फैनाया गायखेर नोंलाय एरनाया आंनिया आंसो सुदेर होनानै बयनिफ्राय लाबोदेरनानै आपेलखौसो नायदों बे आपेलखौ। Ada 24. Ya. Dugayaनो दुगैसोदा। ini खेव रायदावबाय थायो थाबनो रायलायथारगोन बियो। Ada 24. Hello guys. Ada 24 ले। दा so guys माखासे खामानिनि थाखाय भिडिअखौ लाबोजोबनो हायासै। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। दा बे समाव सोरबाफोर भिडिअ गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामगोन होननानै आसा खालामबाय।